बेखिनियानो आं बेखिनिखौ फरायना होनाय जाबाय। दा जोङो गिबियै मेट्रिक आयदानि जोंनि दिनैनि गाहाय आलासि सार बिथां फैलाजे बरगयारि सार बिथांखौ मानखौ बावनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय दखरा आफादनि हांख्रायनाय लेखा मान बिलाइखौ आजावनायनि थाखाय। मिजिंथियो इयुनावबो जोङो मोजाङै बिथांमोननि रामेश्वरी हाई स्कुलनिफ्राय बिथाङा बर'आव 84 मार्क लानानै लेटार मार्क मोनदों। बिथां फरायसाखौ जोङो सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे बे समाव बिथांखौ मान बावगोन नाग्रिजुलि सिनियर सेकेन्डारि स्कुल बर' आयदा फोरोंगिरि मलेश्वर स्वर्गियारि सार बिथांखौ फैनानै मानखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसे बिथांजों फैफानो हानाय गार्जेन बिथांखौबो फैनो थाखाय खावलायदों। साबायखर थाबाय दखरा आफादनि मान बिलाइखौ हांख्रायनाय सि बर' गामि खादरबारि लासो नाग्रिजुलि जिल्ला तामुलपुर बिथाङा गासै 401 मार्क। अनामिका बर' बिथाङा गैया, बिथांनि एबसेन्सआव बिथांनि बिमा फैदों। फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बयखौबो आखाइ हमनानै बरायनो थाखाय खावलायदों। साबायखर थाबाय दखरा आफादनि हांख्रायनाय लेखा नुजाथि फैनानै मान बिलाइखौ बर' फरायसा आफादनि आथिखाल समनि आफादगिरि बासिराम रामसियारि सार बिथांनिफ्राय साबायखर थाबाय दखरा आफादनि मान बिलाइखौ बावनायनि थाखाय एबा आजावनायनि थाखाय। बे समाव आङो मान बावनो आखायाव लाबावदों केबिजिना बर', बिफा सबिन बर', बिमा रुन्जु बर', गामि खादरबारि लासो नाग्रिजुलि जिल्ला तामुलपुर सेथि मासेयाव उथ्रिसार जानो हादों। बिथां फरायसुलिखौ सिगाङाव फैनानै दखरा आफादनि मानखौ आजावनो थाखाय खावलायगोन। मान बावगोन नाग्रिजुलि दखरा आफादनि आथिखाल समनि आफादगिरि गबि बर' आदा बिथांखौ मानखौ बावनो थाखाय खावलायदों। केबिजिना बर' बिथाङा बर' एमआइलआव 90 मार्क्स लानानै लेटार मोनदों आरो लोगोसे इलेक्टिभ कम्पिउटार आइटिआव 83 मार्क मोनदों। साबायखर थाबाय दखरा आफादनि लेंनाय लेखा मानखौ आजावनायनि थाखाय आरो दखरा आफादनि आफादगिरिनिसिमबो साबायखर बावबाय मानखौ बावनायनि थाखाय। बे समाव मान बावनो आखायाव लाबावदों दिक्षिता बर', बिफा रातुल बर', बिमा जुपितरा बर'आव लेटार मोनदोंमोन। बे समाव बिथांखौ मान बावनो थाखाय खावलायगोन आथिखाल समनि तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभानि लोगो आफादगिरि हिरेन्द्र कुमार नार्जारि सार बिथाङा नाग्रिजुलि खादरबारि गोजौ फरायसालिनिबो रिटायार्ड हेडमास्टार बिथांखौ बे समाव मानखौ बावनो थाखाय खावलायदों। साबायखर थाबाय दखरा आफादनि मानखौ आजावनायनि थाखाय आरो सारनिसिमबो साबायखर थाबाय मानखौ बावनायनि थाखाय। बे समाव मान बावनो आखायाव लाबावदों रत्नेश्वर बर', बिफा महित बर', बिमा निरला बर', गामि टिबिटला लासो टिबिटला जिल्ला तामुलपुर बिथाङा गासै 360 मार्क्स लानानै 60% मोननो हादों रामेश्वरी हाई स्कुलनिफ्राय। बिथां फरायसाजों बिथांखौ मानखौ बावनो थाखाय खावलायदों। फरायसा फरायसुलि बिथांमोना आखाइ खबनाया जोबोद खम जादों, एसे आखाइ खबनायखौ गोबारै होनांगौ। साबायखर थाबाय रत्नेश्वर बर'निसिम दखरा आफादनि लेंनाय लेखा मान बिलाइखौ आजावफैनायनि थाखाय आरो सारनिसिमबो साबायखर थाबाय। बे समाव हायार सेकेन्डारि लेभेलनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जों मान बावगोन। गिबियै जों मान सेथि मासे आवग्रिनानै पास खालामदों
बिथां फरायसाखौ बे समाव मान बावगोन तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखाल समनि सुबुं फोनांजाब नेहाथारि अमृता मुसाहारि बिथाङा दखरा आफादनि मोनसे समनि आफादगिरिबो आरो आथिखाल समाव बोसोनगिरि जानानै दङ बिथांखौ मानखौ बावनो थाखाय खावलायदों रिजिलाइ स्वर्गियारि बिथांजों फैनो हानाय गार्जेनखौबो जों लिंहरदों रिजिलाइ स्वर्गियारि बिथाङा इंलिसाव 84 मैथ्सआव 87 केमिस्ट्रियाव 86 आरो फिजिक्सआव 84 लेटार मोनब्रै साबजेक्टआव लेटार मार्क लानानै 81.6% मोननो हादों लावरागुरि लासो नागिरजुलि जिल्ला तामुलपुर बिथां फरायसाया कन्फिडेन्ट एकाडेमि तामुलपुरनिफ्राय 63 65 गासै मार्क आरो 73% मोननो हादों अनगारै इंलिसाव 87 मार्क लाना लेटार मोनदों बे समाव नागिरजुलि बिया बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि रमेन बर' सार बिथांखौ मान बिलाइखौ बावफैनो थाखाय खावलायदों रमेन बर' सार बिथाङा नागिरजुलि साहा बागिसानि गंसे गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिबो जानानै दङ साबायखर थाबाय दखरा आफादनि लिंनाय लेखा मान बिलाइखौ आजावफैनायनि थाखाय सारनिसिमबो साबायखर थाबाय मान बिलाइखौ बावनायनि थाखाय बे समाव जोंहा आलासि समनि आयदा फोरोंगिरि रत्नेश्वर बर' सार बिथांखौ मान बावनो थाखाय हांख्रायनाय जाबाय मोगथां बर' फरायसा बिथाङा गैया बिथांनि एबसेन्सआव बिथांनि बिमा बैजयन्ती बर' आब' बिथाङा फैदों बयखौबो आखाइ खबनानै बुंनायनि थाखाय खावलायदों बिदा बर' बिफा प्रबिन बर' बिमा दमयन्ती बर' गामि टेबिटला नासो टेबिटला जिल्ला तामुलपुर बिथां फरायसुलिया गासै 310 मार्क लानानै 62% मोननो हादों कन्फिडेन्ट एकाडेमि तामुलपुरनिफ्राय फैनो थाखाय खावलायदों बिथांखौ मान बावगोन आथिखाल समनि नागिरजुलि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि आयदा फोरोंगिरि जोंनि गाहाय आलासि फैलाजे बरगयारि सार बिथांखौ मानखौ बावनो थाखाय खावलायदों मान आजावगोन बनिता बर' बिफा प्रबिन बर' बिमा दमयन्ती बर' बिथां फरायसालिया कन्फिडेन्ट एकाडेमि तामुलपुरनिफ्राय 62% लानानै उथ्रिसार जादों हायार सेकेन्डारिखौ साइन्स स्ट्रिमनि बरायनाया बेखिनियानो बेनि उनाव जोङो कमार्स स्ट्रिमाव थांगोन स्टाडिसाव लेटार मार्क मोनदों 82 लानानै बनश्री नार्जारी बिथांखौ नागिरजुलि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि मेम बिउटि बसुमतारी मेम बिथाङा मान बावगोन साबायखर थाबाय दखरा आफादनि लिंनाय लेखा मानखौ आजावफैनायनि थाखाय बेनि उनाव जों मान बावनो आखायाव लादों संगिना बसुमतारी बिमा दालिमी दैमाली रामसियारि बिफा पन्जित बसुमतारी गामि किलाजार लासो कालसिनी जिल्ला तामुलपुर बिथां फरायसुलिया गासै 332 हादारबारि हायार सेकेन्डारि स्कुलनि आथिखाल समनि आयदा फोरोंगिरि प्रबिन बर' सार बिथांखौ मानखौ बावनो थाखाय खावलायदों बे समाव मान बावगोन संगिना बसुमतारी बिथाङा तामुलपुर कमार्स कलेजनिफ्राय 66.4% लानानै कमार्स स्ट्रिमाव उथ्रिसार जादों साबायखर थाबाय दखरा आफादनि लिंनाय लेखा मान बिलाइखौ आजावफैनायनि थाखाय सारनिसिमबो साबायखर थाबाय
सुशीला रामसियारि मेम बिथांखौ दखरा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनायखौ बानायबाय। बे समाव जोङो आर्ट्स स्ट्रिमनि बरायनाय हाबाफारि लानो सानदों बावगोन। काटारबारि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि आथिखाल समनि आयदा फोरोंगिरि महरश्री दैमारि मेम बिथांखौ मानखौ बावफैनो थाखाय खावलायदों। जोंहा मान बावगोन बे समाव दिबा बसुमतारी बिथाङा तामुलपुर सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय 383 मार्क लानानै गासै 76.6% मोननो हादों। बिथाङा बर'आव 84, एडभान्स बर'आव 89, एडुकेसनाव 86 आरो पलिटिकेल साइन्सआव 85 मार्क मोननो हादों एबा लेटार गांब्रै साबजेक्टआव मोनदों। साबायखर थाबाय दिबा बसुमतारीनिसिम बे समाव दखरा आफादनि लिंनाय लेखा नुजाथिफैनानै मान बिलाइ आजावनो थाखाय मेमनिसिमबो साबायखर थाबाय। बे समाव जोङो मान बावनो आखायाव लाबावदों मन्दिरा बसुमतारी, बिफा चन्दन बसुमतारी, बिमा रमिला बसुमतारी तामुलपुर। बिथां फरायसाया नावकाटा मिलन हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय बिथां फरायसालिखौ बे समाव बरायगोन नागिरजुलि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि आयदा फोरोंगिरि सुशीला रामसियारि मेम। सुशीला रामसियारि मेम बिथांखौ सिगाङाव फैनानै मान बिलाइखौ बावनो थाखाय खावलायबाय। बे समाव मन्दिरा बसुमतारी बिथाङा एडभान्स बर'आव 91 आरो बर'आव एबा बर' एमएलआव 84 आरो हेल्थ केयार होननाय मोनसे इलेक्टिभ आयदायाव 91 मार्क लानानै गासै गांथामाव लेटार मार्क मोननो हादों। साबायखर थाबाय दखरा मावनावगोन दखरा आफादनि गाहाय नेहाथारि बिनोद बर' बिथाङा मानखौ बावदों दिपान्जलि बर'निसिम। नागिरजुलि जिल्ला तामुलपुर बिथां फरायसालिया नागिरजुलि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गासै 341 मार्क लानानै 68.2% मोननो हादों। बिथां फरायसालिखौ बरायगोन मोनसे समनि दखरा आफादनि खामानि मावलांनाय एबा दुलाराय बर' नागिरजुलि दखरा एबसुनि एक्स वार्कार रातुल बर' आदा बिथांखौ सिगाङाव फैनानै मानखौ बावनो थाखाय खावलायदों। साबायखर थाबाय निजिरा बर'निसिम दखरा आफादनि लिंनाय लेखा बे हाबाफारियाव नुजाथिफैनानै मान बिलाइखौ आजावफैनायनि थाखाय हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गासै 331 एबा 331 मार्क्स लानानै 66.2% मोननो हादों। बे समाव बिथांखौ बरायगोन एबा मान बावगोन तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखाल समनि आफादगिरि बासिराम रामसियारिया बिथांखौ मानखौ बावनो थाखाय खावलायदों। बे आखासि बर' फरायसालि बिथाङा एडभान्स बर'आव 84 आरो बर'आव 81 एबा गांनैयाव लेटार मार्क मोननो हादों। एबा 314 मार्क्स लानानै 62.8% मोननो हादों। बिथां फरायसालि आरो बिथां फरायसालिजों फैनाय गार्जेन बिथांमोनखौ सिगाङाव फैनानै मान आजावनो थाखाय खावलायदों। आरो लोगोसे बे समाव मान बावगोन दखरा आफादनिनो सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथां बिनोद बर' बिथांखौ फैनानै मानखौ बावनो थाखाय खावलायदों।
साबायखर थाबाय दखरा आफादनि लेंनाय लेखा नुजाथिफैनानै मान बिलाइखौ आजावनो थाखाय आरो मान बिलाइखौ बावनायनि थाखाय जि मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननाय गथ'फोर बरायनाय बे बरायनाय हाबाफारिनि केन्डिडेट लिस्टआ जोंनि आखायाव बेखिनिल' बेखायनो जोंनि बरायनाय हाबाफारिखौ केन्डिडेटआ जोबनाय लेखा आङो नैबे हाबाफारिखौ जोबथ'बाय होननानै फोसावबाय आरो उननि हाबाफारिखौ दखरा आफादनि आफादगिरि बिथांखौ सामलायनायनि थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय जोंनि जि बेखायनो जाय फरायसुला लोगो नोंथांमोना बे खोनासंबाय आरो जिरायना दङ गासैखौबो आङो दसे सम बा 1 घन्टा मोजाङै जों जिरायनानै खोनासंगोन उनथिंजाय थांना जाबाय आरो जों खावना दानाय बानायसिना जोंनि बे बिबुंथिफोरखौ सारखौ गावनि बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय मेट्रिक आरो HS आव दखरानि मादावनो साबसिनै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारिखौ दैदेनबाय थानाय दखरा आफादनि मानिजाथाव आफादगिरि बे मेलखौनो मेहेरगोनाङै बेखेवनानै होलांनाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फंबाय बासिराम सियारि